আমাৰ বুৰঞ্জী থাকিব পাৰে বা ইতিহাস থাকিব পাৰে, কিন্তু সংগ্ৰাম নকৰিলে একো নাপায়। আক্ৰাছৰ সভাপতি বিশ্বজিৎ ৰায়ে ডাঙৰকৈ কৈ থাকে যে বড়োসকলৰ ইতিহাস নাই, বুৰঞ্জী নাই, সেয়েহে বড়োসকলে বড়োলেণ্ড পোৱাৰ যোগ্য নাই, কোনো ভিত্তি নাই। কিন্তু দেখোন বুৰঞ্জী থকা, ইতিহাস থকা বিশ্বজিৎ ৰায়ে দেখোন এতিয়ালৈকে ট্ৰাইবেল ষ্টেটাছো পোৱা নাই। बेनिखायनो जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया। जोंहा राव हारिमु दं। थांनाय 33 बोसोर बर'लेण्ड आरो बेनि उदांस्रिनि थाखाय आरो नखर हादोर सोरजिनायनि सोमावसारनायाव दावहायाव जायफोरा दुखु दाहा सैबाय आरो गाव गावनि आगोमा थै जिउखौ बावसोमबाय, बिसोरखौ अराय सम गोसोखांनो थाखाय आरो बिसोरनिफ्राय थुलुंगा मदद मोननो थाखाय बोसोरसे नाजानाय फ्रिडम मनुमेन्टखौ गासैबो मुंख्लंफोरनि मुङाव आरो रायजो राजाफोरनो बावनानै बेखेवनाय जाबाय। गायसन साननि गोजोन हामग्लायनायखौ गासैनिसिमबो बावहरग्रोबाय। दिनै 3 अक्ट'बर, दिनैनि सानावनो 27 बोसोरनि सिगाङाव बै सोनाबहा नुहुरनाय एलपि स्कुलावनो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ जोनोम मोन्दोंमोन। बेनिखायनो 27 बोसोरनि उनाव आरोबाव जों दिनै बे जायगायाव गसंदों। बे गायसन सानखौ जों खुंदों, जों फालिदों, दिनै जों रंजादों। आरो बे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि फिरफिलाखौ जों दिनै होदों। आरो बे फिरफिलानि सिङाव जों खौसेयै गसंदों आरो मान बावदों आरो सिबिदों। बे फिरफिलायाव जों जोंनि लुबैनाय हास्थायनाय बेखौ बोनथुमनानै दोनदों। बे जोंनि खर' सायाव बिरबाय थानाय फिरफिलानि गाबा गोथां। बे गोथां गाबा फोरमायदों उदां बर'लेण्डनि थाथाय आरो खारथायखौ। बे फिरफिलानि गोजौ खनायाव दं गोजा बेंखन। बे गोजा बेंखना फोरमायदों दावगालु खारथाय आरो जांख्रिथायखौ। बे गोजा बेंखनाव दं हाथरखि, गोमो गाबनि हाथरखि। बे गोमो गाबनि हाथरखिया सैथो
आरो गोजोननायखौ फोरमायदों आरो फोरमायदों बे गोमो हाथरखिया जों बर' हारिनि दैदेननायनि जोंथि अरखौ जों दिनै बे फिरफिलावनो जोंनि जि लुबैनाय जों जि हास्थायनाय जि नाजानाय बेखौ जों दिनै बोनथुमनानै दोनदों बेनिखायनो बेखौ जाफुंहोनाया जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजानिनो बिबान उदां बर'लेण्डखौ जों लाबोनांगोन उदां बर'लेण्डखौ जों थाथाय होनांगोन आरो खारथाय होनांगोन जोंनो बर' हारिनि गेजेराव दावगानाय आरो जांख्रिथायखौ लाबोनांगोन गुरस्लायनाय सोलायनायखौ जोंनो लाबोनांगोन नाजानांगोन आरो हास्थायनांगोन बेनि थाखाय हाथरखिया जिबायदि सैथो आरो गोजोननायखौ फोरमायदों बेबायदिनो जोंबो दिनै सैथोनि लामाजों खारनांगोन गोजोननायनि लामाजों खारनांगोन दावबायलांनांगोन आरो दिनै जोंनो जानांगोन बर' हारिनि बर'लेण्डनि जोंथि अर दिनै बे फिरफिलाखौ गोरा गोख्रों गोजौसिनाव हमथानानै जोंनि गोबां मुंख्लंफोरानो जिउ बाउलांबाय बिनिखाय दिनै खावलायो जोंबो बे फिरफिलाखौ बिर होनानैल' थाब्लानो जानाय नङा मान होब्लानो जानाय नङा जों गासैबो गोरा हमथाबनानै बयनिख्रुइबो गोजौ खालामनानै जों बाउसोमनो नांगोन गेदेमा रायजो राजाफोर दिनै 3 अक्ट'बर बे अक्ट'बरावनो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ बर' हारिनि जि दोम जानानै थानाय जारिमिन बेखौ खारथाय होनो जोनोम मोनदोंमोन आरो जोनोम मोननायनिफ्राय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ दिनैसिम थाथ'वाखै दिनैसिम नायफिनाखै नोंथांमोननि हेफाजाब बर'लेण्ड आर्मिफोरनि मेंनो रोङै नाजानाय हास्थायनाय गोलोमदै थै थरथिंहोनाय आरो जोंनि मुंख्लंफोरनि जिउ थैयाव दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ 29 बोसोराव आगान होबाय आरो फोथायदों जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरनि नाजानाय हास्थायनायाव जुजिनायाव बाउसोमनायाव आरो रायजो राजानि हेफाजाब मददआव जों जि जोंनि हास्थायनाय आरो लुबैनायखौ जोंनि जि फिरफिलायाव बोनथुमनानै दोनदों बेखौ जाफुंहोनो हागोन बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड जिउ लावथों बर' हारिनि जि सिमां हारिबायदि थांना थानायनि जि सिमां बेयो जाफुंथों बर'आ देरहाथों गोजोन्थों